Hello, hi. Dia di betul ami. Welcome to my channel. Gejia nalai Swima Baidi Kalam nalai nak selai. Hobi great, hobi kaya. Ke phone korlo duijon phone uthai na. Duita gari mode phone korchi ami. Uthai na ki ba pagla. Ai logofor khulumbai. Gasiko bangni goso gorbonनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय. दायो morning time लोगोफोर दखानाव दंफैयो आङो टाइमा 10ता बारबाय आरोना morning होनबाबो दहायनो दंफैयो आं दखानावहाय बोथोरा ओरैबायदि फन फैदोंमोन लोगोफोर भिडिअ बानायनायावनो बोरायनिसो फन फैदोंमोन आरोना ओमफ्राय बोथोरा एकदमबारे दोमैलुलुथार देखायनि आं नोंसोरनो लोगोफोर बोथोरा सान्दुं गैया आरोना दिनै एकदम दोमैलुलुथार नै गुसुथार आरोबा बाजार बन्दबावसो दिनैजाय 12तासिम माबा मा होनो माने धरना होगोन होननानै बुंदों आरोना माने बांलादेशनि माबा मा दावराव जादों मिथिला मैया बक्ता फैबाय थादोंमोन निउसावनो होखागोन आरोना लोगोफोर मैया मोनायाव जाय माने बक्ता होफैदोंमोन आरोना एलाउन्स होफैदोंमोन बेयावहाय टट'जोंहाय माबा बांलादेशनि माबा रेप केस जानाय माबा जानाय बायदिसिना माबा धरना होगोन होनदोंमोन आरोना बिनिनो बन्द दिनैजाय रिलिज जागोन नामा ओमफ्राय दा 12तानि उनावहाय खुलिफिनजोबगोन आरोना गासिबो ओरैनोथ' बास स्टेन्डआ खुला बन्द गैया ओमफ्रायो मेन मार्केट बेयो बन्द गोजाजोब आरोना मोनसेबो दखान खुला गैया गासिबो बन्द गोजाजोब टटेलि बन्द दाहाय खुलिफिनगोन होनदों खयथायाव खुलिफिनो 12ता होनदों आरोना आं खोनानायाव 12ता खोनादों आङो दा ओमफ्राय बुंनो हाया आं मिथिया आरोना 12तायाव खुलिमारगोन ना खुलिमारा स' दायो बोराया गारि लानानै थांदो आङो दखानाव दङ माया दङ न'आव खामानि मावदों ओमफ्राय नानिया स्कुलाव दङ दायो टाइम जाबा नानिखौ लायगोन माया ओमफ्रायो गेसबो लायनांगौ जोंहा गेसबो गैला गेस जोबना होबाय आरोना नानिनि गेसावसो संख'दोंनो माया फन हरदोंमोन आंनावहाय गेसखौ बुकिं खालामबाय दा ओमफ्राय जोंहाथ' हम डिलिभारि खालामो ना ओमफ्राय हम डिलिभारि खालामग्राफ्रा रावबो फन थिखोआ लोगोफोर मा बुंबावनो आरोना माने ओरैनो नामावसो हम डिलिभारि खालामग्रा फनखौनो थिखाङा फाग्लासो दा नायनोसै हम डिलिभारि खालामनो जुदि मोनमारोबा खालामसै आरो मोनाबा दा लायनाय जागोन ना गाव लायो ना आं लायनाय जायो बुंनो हाथ'वा दा नायनोसै दा लोगो मोनफिनगोन र' न'आव थांगासिनो दं आं लोगोफोर ओंखाम जानो गेसबो लायनांगौ देहाबो मोजां मोनाखै बेमार जादों बेमार हिनजावफोरनि बेमार जाग्रा हाय दै बथला नैबाव दै गैला बेखौनो लाना फैबाय आं दा सोनानै लांफानोसै मायाबो जोंना अन्थाइ जादोंना उदै थथ' गाखोबाय थाला आङो उदै सादों नोंनो लायदो होननानै बुंबाय आंनो लायनो थांसै आरोना लोगोफोर बेमारिसो जाजोब्बाय माथो होनबावनो हिनजावफोरबाथाय बिदिनो स' थांगोननोसै जाहैग्रोनोसै मा संखो माया बोरायाथ' मालाय हटेलावसो जाबोगोन दा जों गोजाल'नो आरोना सुनिनाखौ लांदों सासेया थाल गैया खोमा माया खाना गालाङाखैमोन दानो बावलांदों खोमा नै आथिङानो हाब्रुजोब नुवाखै अबेबा खारखोमा लांदोंमोनब्रा बे बावनानै थांबाय नालाय माया खालांनो नालाय नै आथिङा नुदों बेराया जोंना मोजां नंलाना एकदम बेजोंनो खारलाङो बियो एकदम बेजोंनो खारलाङो बियो बेजोंनो आखल गाज्रि जाखौनो हाया बे आथिङा मा हाब्रुजोब बे आथिङा माने हाब्रुजोब हा फैगारदोलाय बे गथ'खौ होनो नुथिनो आथिं थिखलायनायखौसो बुजां गिजा थोथोर मावलायथारबाय आथिङा नै होदोलै होगारदो मासथोना लोगो मावलायलाय थारमाने ओंखाम जाखांनानै बेराथिं खारखोमा लांदोंब्रा बियो माया थाल गैया बे बावलांबाय नुवासैना बेखायनो बावनानै थांबाय बियो ओमफ्राय आं दा फैनानै नायफैबा ओरै दैखरनिफ्राय थाबायबोगासिनो दङ बेरा बारनानै थांखुमाया ना माया आथिं हाब्रुजोब आरोना बे बेरा गोग्लैनानै दंना जोंना बेखायनो वाल होनो नागिरदों बिनि थाखायनो असान्थि आरोना लोगोफोर मा होनबावनो बबेथिंदि थाङो फात्ताखौनो मोना मैयाबो आंखौ ओरैबायदि सैमा बायदि खारहोदोंना दुब्लि बारि नागिरदों उनाव मा खालामखो सिलायावनो फैनानै आरामसे थाफैबाय आरोना नोगोर खेसामि जाबाय मा होनबावनो आरोना लोगोफोर ओमफ्राय टेनसन जालाङो ओमफ्राय मानसिफोराथ' बिदि सैमा नुबा थिखोनानै लाङोना सानसेखालिबो थिखोनानै लांजासिगौमोन बियो माबाजों अर्गेनाल कारमोन आरोना बास स्टेन्डआवनो दंमोन बे बास स्टेन्डआव थांदोंमोन ना थिखोनानै लेंहरखाबायमोननो खाथिनिफ्राय दाना बोरायाथ' बाइक लानानै डाइरेक्ट थांबाय फन हरनाय लोगो लोगोनो ओमफ्राय लेंना लानानै फैबाय आरोना ओरैबायदि टेनसन जायो लोगो सिगांनि सैमायाबो गोमादोंना जोंना बेबायदिनो माने बेथ' बेरा गिजि गैयामोन गेटआवनो होमबा बे समाव भाराथियाफोर थायोमोन आरोना हारसाफोर ओमफ्राय मोजाङै फाङामोन ना गेटफोरखौ दायोथ' गेटजों ओंखारनो लामायानो गैखाया खालि बे खिबुनि लामाजोंल' बै समावबो गोमादों आरोना जोंनिया स' जाना लाग्रोसै लोगोफोर जल्दि ओंखाम
बोरायनाव फन बुदोंमोन आङो मा होनो गाव दहाय दा फन हरदे होनना बुंनायखाय फन हरा माया होनलायलायगोन बिसोर लोगो मोनबा रायजायो आं दोखोनो नांगौबाथाय फनखौ थिखाङा फुंनि 9:40निफ्राय फन बुदों आङो गावसोरो होनोना फुङावनो फन खालामनांगौ सानजौबाथाय मोना हिसाबनि लाबोयोना जोङो बिदि होनो फन बुबाय दिनै दा सानैबो थिखोआरा हो खोनाया आं मिथिया नामा मा हायथा हायथायाबो ओमफ्राय बै मोदोम गिदिर हायथाया बिनिबो नाम्बार दङ ओमफ्राय आरो सासे बे रानथेंथेंआ सानै थायो जे बिनिबो नाम्बार दङ थिखोबावाब्रा फनखौनो गेसआ बुकिं जाखाबाय आंनाव मेसेज हाबखाबाय खालि स्लिप लानानैल' लायनांसिगौ दहायनो माया नानिखौ लायग्रोबायना स्कुलाव ओमफ्राय ओंखाम जाग्रोहैसां होननानै लेट जाबाय गेस गैजाया नालाय सैमा बायदि खारलांनानै लायनांसिगोनलाय होफैग्रायाथ' होफैखाया रिलिया जोब्बाय दांहाय बाजारा खुलिजोब्बाय सत'रि खारजोब्बाय दखानाबो खुलिबायथ' अबेबा एसे लेट जासिगोन बे दासो खुलिहांजोबदोंना दखानानो नै बिसोर बन्द' गोजाजोब दासो दखान खुलिनायनि खोथा मानसिफ्रा जेव जेव जाजोबसिगोन फुंनिफ्रायनो गैया मार्केटानो बन्द' खम आराम मोनलायदों बे दखानदारफ्रा दिनै एसे रेस्ट मोनबाय सानलायलायदों बियो बुधबारबाबो सोरबा सोरबा खुलियो दे হোম ডেলিভারি যে করে ওরা কি আজকে হোম ডেলিভারি করে নাই ফোনে উঠায় না ওরা ফোন করলে কি বা দুইজনকে ফোন করলে দুইজনও ফোন উঠায় না 2 টাকার মধ্যে ফোন করছে আমি উঠাই না কি বা পাগলা ওরা দরকার থাকলে পাই না ওদেরকে আমি তো গালি দে পাইলে তো আমি ডাইরেক্ট গালি দে अबा खम थायो दे गेसा एसे ना नैबे गोग्लैनाया जागोन ना थिखिनाय सानैफोर जा नैनो गोग्लैयो बियो ना लानोसै नामा सायो गेस लानानै फैबाय आङो ओमफ्राय नै दखाननिबो माल लाबोफाबाय आङो एसे मस्ट'बा आरि मा होनो पान मसला ना मा मोनसे दंना केफे होनो बेखौबो लाबोफाबाय आरोना स' दायो न'आव थांफिनगासिनो दङ आङो थांग्रोनोसै बिदिब्ला न'सिम दाहाय लोंहैफिनगोन स' लोगोफोर गेस लानानै फैखांबाय आरोना आं ओमफ्राय मोखाङा बोरैबा जादों बयबो आंखौ हामदों होनदों नंगौना नङा जाखो टेनसनफ्रानो बारा जाबाय नालाय ओमफ्राय मोखांफ्राथ' नायजाखाया अयथासार फिथर गोजा जोबसै आरोना टेनसनफ्रानो जोबनो रोङा नालाय लोगोफोर माथो होनबावनो आरोना गेस लायनानै फैखांबाय आङो दहायनो फैनानैहाय दसे बेसेबांबा गोबाव जाखांबाय आं दसेल' नङा आरोना ओमफ्राय दासो बानायदों आं भिडिअ स' नायलांबाय थादों लोगोफोर बिदिब्ला बिदिनो मा माइनास र Hello, hi. দিয়া দিব তো আমি Welcome to my channel. Guys, আমি দিব হ্যাঁ এটা subscribe. পাগলা হবে মাইনাস बेयाव दखान होग्रा संखायबाय थायो आयु बुस्थु आरोना दिनै एसेबो सान्दुं दुङासै आरो लोगोफोर दिनानो बिदिनो थाबाय फुंनिफ्राय मोनाजासिम थांमोनाखै दाबो